खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ तामुलपुराव बर' सुबुं मोसानाय दामनाय रोंगौसार मावबादाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव इउनिभार्सिटि ग्रेन्ड कमिसन UGC निफ्राय साबा रोंगौसा सोद्रोमाफोरा नायगिदिंफैदों सिमेन्ट सापरि जुनियर कलेजाव गोदान फरायसाफोरखौ सिनायथि लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय फैगौ 7 सेप्तेम्बर खालाराव उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि लाइमोन सावराय जथुमखौ खुंनाय जागोन क'क्राझार हिनजावसा फरायसालिमायाव गोदान फरायसा बराय फोरबो खुंनाय जादों उदालगुरिनिफ्राय सासे हौवासाया गोमानानै दङ इन्डो ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटि गुसुङै IJSSS NGOआ निसा हारिनि बेसाद बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि हाबाफारि लादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव तामुलपुराव बर' सुबुं मोसानाय दामनाय रोंगौसार मावबादाया सोलिगासिनो दङ दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि बानजायनायाव तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव 9 सानारि बर' सुबुं मोसानाय दामनाय रोंगौसार मावबादा आरो फोरोंगिरि सायख'नाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों खाम सिफुं सेरजा आरो बागुरुम्बा खेराइ मोसानाय फोरोंनाय जादों गोजोनथाव खोथाया बेनोदि दामगिरि आरो मोसाखावरिनि गेजेरनिफ्राय दुलाराय हारिमु आफादनि थाखाय फोरोंगिरि सायख'नाय जागोन तामुलपुरनिफ्राय मनेश बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव इउनिभार्सिटि ग्रेन्ड कमिसन UGC निफ्राय साबा रोंगौसा सोद्रोमाफोरा नायगिदिंफैदों थांनाय 23 आगस्ट खालाराव BTC सदर थावनि क'क्राझार जिल्लानि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव इउनिभार्सिटि ग्रेन्ड कमिसन UGC निफ्राय साबा रोंगौसा सोद्रोमाफोरा नायगिदिंफैयो नायगिदिंफैनाय रोंगौसा सोद्रोमाफोरखौ मिसेस के महाजन प्रोफेसर मिसेस एन श्रीवास्तव प्रोफेसर P फियानी प्रोफेसर RK सिंह आरो प्रोफेसर DK सखिया होननानै मिथिनो मोननाय जादों बिथांमोना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैनानै नायगिदिंफैदों बिथांमोना थांनाय 23 आरो 24 खालाराव साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ नायगिदिं होननानै मिथिनो मोननाय जादों बिथांमोना गिबि सानाव मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर रेजिस्ट्रार जों लोगोसे गासै गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो बिफानगिरि गाहायफोरखौ लानानै सावरायलायो मुलुगसोलोंसालिनि गासै बिफाननि बिबुंगोराफोरजों सावरायलायनाया जायो आरो गासै बिफानफोराव थांनानै थाखो खथाफोरखौ नायनायजों लोगोसे फरायसा आरो बिबुंगोराफोरजों सावरायलायो मिथिनाय बादिब्ला बिथांमोननि नायगिदिंफैनायनि गुबै जाहोना जाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दासिमबो 12B स्टेटासखौ मोननो हानाय जायाखै बेखायनो बेखौ होनांगौनि सायावनो नोजोर बोनानै बे नायगिदिंफैनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां सिमेन्ट सापरि जुनियर कलेजाव गोदान फरायसाफोरखौ सिनायथि लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय नैजिथाम आगस्ट खालाराव सिमेन्ट सापरि जुनियर कलेजाव गोदान फरायसाफोरखौ सिनायथि लानाय हाबाफारि फ्रेशमेन स'सियेल सिमेन्ट सापरि कलेजाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो
हाबाफारियाव गुबुन गुबुन आयदाफोरजों लोगोसे हानजा मोसानायबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। रुपयनिफ्राय खौरांगिरि बड'लेण्ड रिपर्ट बड'लेण्ड खौरां। फैगौ 7 सेप्तेम्बर खालाराव उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि लाइमोन सावराय जथुमाखौ खुंनाय जागोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भकतपारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव फैगौ अक्ट'बर दाननि 7 आरो 8 खालाराव उदालगुरि जिल्ला लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि लाइमोन सावराय जथुमखौ साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय जादों। सावराय जथुमखौ खुंनाय जागोन भकतपारा मोदैबारि बाथौ थानसालियाव। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार हिनजावसा फरायसालिमायाव गोदान फरायसा बराय फोरबो खुंनाय जादों। हिनजावसा कलेजनि फोरोंगिरिनि जेंनाखौ सरकारा दिनैसिमबो सुस्राङाखै बुंदों फरायसालिमानि गोरायुङा। Member secretary only now. Then coming back to the concerned stage. थांनाय 23 आगस्ट खालाराव क'क्राझार सहरनि नाराबारियाव थानाय हिनजावसा फरायसालिमायाव गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बानजायनायाव शुक्रबाराव खुंफुंनाय फ्रेशार ससियेल डे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा। How many students have got that opportunity from your college? जरखा आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ। तो प्रथमते आपलोक धन्यवाद दिसो আজি गार्ल्स कलेजर गेस्ट अनार हिसाबे इनविटेशन दिसले मैं आहिसो। तो क्वालिटी एजुकेशनर क्षेत्रत जे अकल एटाई फैक्टर নহয় যে অকল টিচাৰে কোৱালিটি এডুকেশ্যন দিব পাৰে সেইটো নহয়। ইয়াতে কপাৰেশ্যন লাগিব, ষ্টুডেণ্টছৰ কপাৰেশ্যন লাগিব আৰু পেৰেণ্টছৰ কপাৰেশ্যন লাগিব আৰু চৰকাৰৰ কপাৰেশ্যন লাগিব। তেতিয়াহ'লেহে আমি কোৱালিটি এডুকেশ্যনৰ যোনটো আমাৰ মিছন সেইটো আমি ফুলফিল কৰিব পাৰিম। सानसेनि रंगिना संगिना हाबाफारिजों शुक्रबाराव हिनजावसा फरायसालिमानि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय गोदान फरायसा बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बुङो दि मुंदांखा हिनजावसाफोरनि फरायसालिमा होननानै बुङोब्ला क'क्राझारनि सहरनि नाराबारियाव थानाय हिनजावसा फरायसालिमायानो बयनिख्रुइबो गोजौसिन सारियाव। So that somebody comes forward with the courage to become officer. बे फरायसालिमायाव फरायनाय गोबां फरायसाफोरानो गोजौ थाखोआव दावगालांनो हादों आरो इयुनावबो हाथों होननानै मिजिंथियो। हारि धोरोम बोरोम सायख'आजासे गासैबो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानो थुलुंगाखां बिबुंथि होयो बिथां बरगयारिया। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बुंबावो दि गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसाफोरजों लोगोसे दाराबारि हिनजावसा फरायसालिमायाव गोदामै फरायफैनाय आदिबासि हारिनि फरायसाफोरखौ जर'खायै जोथोन लानो बिबुंगोरा आरो फरायसालिमा सामलायगिरिखौ थांखिनानै खावलायो। आदिबासि हारिनि फरायसाफोरा रांखान्थियाव जोबोद उन गोग्लैसोनाय, बेनिखायनो बिसोरखौ समान मोनथाय होनांगौ होननानै बेसेन गोसा बिबुंथि होलाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै क'क्राझार गर्ल्स कलेजनि गोरायुं डक्टर आजिजुर रहमाना खौरांगिरिफोरनो दुखुथियायै फोरमायो दि सरकारा क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि जेंनाखौ सुस्रांनो नाजायाखै दिनैसिमबो। मोनजि बिफाननि गेजेराव बिबुंगोराफोरनि अनजिमाया सा 19ल'। मोनफ्रोमबो बिफानावनो सा 3 बिबुंगोरा नांगौब्ला गासै 30नि गोनांथि। नाथाय सरकारा फोरोंगिरि थिसननायनि हाबाफारि लायैनि जाहोनाव सा 19 बिबुंगोराफोरखौबो लानानै सामलायगासिनो दङ होननानै बिथाङा दुखुयै फोरमायथियो। টিচিঙৰ যি মানে নতুন টেকন'লজি আহিছে এইবোৰ ইমপ্লিমেণ্ট কৰিবৰ কাৰণে মানে গভৰ্ণমেণ্ট ছাইডৰ পৰা এটা ষ্টেপ ল'ব লাগিব আৰু গভৰ্ণমেণ্টে যদি নেগলিজেঞ্চ কৰে তেতিয়াহ'লে আমি কোনোবা এটা ছাইডত আমি ফেইলাৰ হ'ম। চ' মই এইটোৱে কৈছোঁ যে কোৱালিটি এডুকেশ্যনৰ যোনটো মিছন এইটো এচিভ কৰিবৰ কাৰণে চৰকাৰৰ পৰা যি কপাৰেশ্যন আৰু পেৰেণ্টছৰ পৰা যি কপাৰেশ্যন, সমাজৰ পৰা যি কপাৰেশ্যন গোটেইবোৰ আমাক লাগিব। क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरिनि सासे हौवासाया गोमानानै दङ। अदालगुरिनि जियागुरि आरो हांमागुरिनि सानै
हांमागुरिनि सानै गथ'फोरा गोमानानै दङ सानबा जाबाय गोमानानै थानाया 20 आगस्ट खालाराव बिजाब बायनो थांनानै गिदिंबोफिनासै न'सिम माजबा थानायाव एजाहार होखाबाय न'खरनि सुबुंफोरा सानै गथ'फोरखौ नागिरना मोनैया गंनै न'खरखौ दावराव सोमजिहोदों सानैबो गथ'फोरा बिजाब बायनो थांदोंमोन नाथाय गथ' सानैया गिदिंबोफिनासै सोरबाफोर नैबे सावगारियाव नुनाय गथ'खौ नुयोब्ला बड'लेण्ड खौराङाव फोरमायहरनो दाबाव ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां इन्डो ग्लोबल ससियेल सार्भिस ससाइटि गुसुङै IGSSS NGOआ निसा हारिनि बेसाद बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि हाबाफारि लादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनसाइथाम गेवलां हाई स्कुल मोनसिं सिबोराइ इंलिश हाई स्कुल बेंटल हाई सेकेन्डारि बेंटल गंथाम फरायसालियाव साननैनि हाबाफारिजों 22 आरो 24 आगस्ट खालाराव हाबाफारिखौ लानाय जायो हाबाफारियाव हानजा सुरनाय आरो स्लगान होनायजों जौ फाननाय बायदि फेग्रा मुवा फाननाय आरो बाहायनाया बन्द जानांगौ होननानै हालामनि फालांगिरिफोरनिसिम अजद दैखाङो बे बुब्लियाव IGSSS NGOनि बावफारि सरजनी नार्जारी बिथाङा बेबायदिहाय बुंथियो नमस्कार मोर नाम सार्वजनी मैं इन्डो ग्लोबल सोशल सार्विस सोसाइटीर एजन कर्मचारी आमार जोंथु प्रोग्राम करिसे एथु ड्राग्सर एगेन्स्टर आमी प्रोग्राम करिसु माने आमार चिरां डिस्ट्रिक्टर आमार BTC आन्डारत थका जोंथु चिरां डिस्ट्रिक्ट याते बहुत लरा छवालिबोर बर्तमान निसा बस्तु लगत खिलि आसे आरो ड्राग्सो माने इन्जेक्शन लगाई लय आसे माने बहुत मानु मरियो गइसे आरो किछु माने पुलिसत हादत परिसे आरो आमी स्कुলৰ পৰা জানিবলৈ পাইছে যে ক্লাছত কিছুমানে মানে বহুত এবসেন্ট কৰে আৰু মেট্ৰিকত 2-3 বাৰ ফেল কৰে কিছুমানে সিলেকশন নহয় ड्राग्स बाहायनानै गोबां फरायसा फरायसुलिफोरनि इयुन जिउ खांनाया खैफोद गोनां जानानै फैदों होननानै बिथां नार्जारिया बुंथिबावो एटु कारणे स्कुলৰ আমি এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম কৰিম আৰু ৰাইজক দেখাবলৈ আমি ৰেলিও কৰিম বুলি মানে স্কুলৰ পৰা আমি অনুমতি পাইছে আৰু গাৰ্জেনবোৰৰ পৰাও আমি অনুমতি পাইছে হেতু কাৰণে আমি আজি প্ৰগ্ৰামটো কৰিছে এতিয়া আমাৰ প্ৰগ্ৰামত বহুত মানুহ হেল্প কৰিছে আৰু 1000 জনৰ বেছি ষ্টুডেন্টবোৰ আজি ৰেলিত ওলাই আহিছে আৰু টিচাৰবোৰ পেৰেন্টছবোৰো আমাক মানে হেল্প কৰিছে चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनसाइथाम गेवलां हाई स्कुल मोनसिं सिबराइ इंलिश हाई स्कुल बेंटल हाई सेकेन्डारि बेंटल बे गंथाम फरायसालियाव साननैनि हाबाफारिजों 22 आगस्ट आरो 24 आगस्ट खालाराव हाबाफारिखौ लानाय जायो गंथाम फरायसालिफोरनि गासै 1000निबो बांसिन फरायसाफोरा हानजा सुरनायाव बाहागो लायैना मिथिनो मोननाय जादों निसा बाहायनायनि हेंथा स्लगान होनायजों जौ फाननाय बायदि फेग्रा मुवा फाननाय आरो बायनाया बन्द जानांगौ होननानै हालामनि फानगिरिफोरनिसिम अजद दैखाङो बे बुब्लियावनो IGSSS NGOनि मावफारि सरजनी नार्जारी बिथाङा बेबायदिहाय बुंथियो रनसाइथाम गेवलां हाई स्कुलनिफ्राय गासै 317 फरायसाफोर मोनसिं सिबराइ इंलिश स्कुल बेंटलनिफ्राय गासै 270 फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोर हाई सेकेन्डारि बेंटलनिफ्राय गासै 792 फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो ड्राग्स बाहायनानै गोबां फरायसा आरो फरायसुलिफोरनि इयुन जिउ खांनाया खैफोद गोनां जानानै फैदों होननानै बिथां नार्जारिया बुंथिबावो बेनि थाखायनो IGSSS NGO बेफोरनि हेंथायै फरायसा फरायसुलिफोरखौ बेनि थाखायनो IGSSS NGO बेफोरनि हेंथायै फरायसा फरायसुलिफोर फोरोंगिरि आरो नखरनि गाहायफोरखौ लानानै सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों चिरांनिफ्राय खौरांगिरि सरजनी नार्जारी रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनायजों दिनै रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय
गोजोन्थों।